ने सनाफोर आं मा होनो फिसाजो उन्दैनि प्रजेक्ट लिरदों बर'नि आरो माबा बैसागु बेखेवथि बिदों नालाय ओमफ्राय लिरखांबाय आं लिरनायालाय बिराद गोबावसोमोन आङो बिदि लिरिया हेन्ड राइटिंफ्रा नै जाया जाथारदों आरो थेवबो खेबसेनो लिरबाय आङो ट्राइ खालामबाय थायासै दस्रायाव आं फरायनानै होनो दे सनाफोर खेबसे जादोंना जायाखै एसे जायाखैबा जायाखै होन आरो मा होनदों बैसागु बेखेवथि बैसागुआ जों बर'फोरनि गेदेर फोरबो बैसागुआव जों सेथि खालार जानाय लोगो लोगो जों बर'फोरा गाजा गोमजायै दल सिफुं खाम जथा लाना बबेसिम सहैखोमोनलाय जथा लाना रंगिना संगिना दख'ना बिदन आरो जोमग्रा हाजो आगरजों एरफबनाय जोमनानै बरायो आरो न'खरनि देरसिन जानायफोरनि बोर लायो आरो उन्दैफोरनो अननाय बावो न'खराव आलारि बाथि सावना इसोरनाव बोर बियो बैसागुआ 13 एप्रिलनिफ्राय जागायो इंराजिनि आरो सैथ्र जोबनाय लोगो लोगो बैसाग दान हाबो बैसागुआ गासैबो उन्दै गेदेर आबै आबौ रंजायो बैसागुआव गासै आबादारिफोरा मोसौ मैसो थुखैना माला गानहोना लाव फान्थाव सबाय जाहोयो आरो 7 दिनसो आबाद मावालासै दोनो ओमफ्राय मा लिरबावनांगौमोन नै आद्रा जानानै दं गोसोखांसै आङो ना लास्ट बाराव नोरै होननासो लिरबावनोसै नामा सनाफोर बैसागुआव लोंनानै जानानै लास्ट बाराव फिथेंनाय दं होनबावसैसो नामा आङो माबालायनाय गामसा गुलायनाय दख'ना गुलायनाय लोंनाय जानाय नियम दं होनसै नामा बाराबा लास्टआव थैथारगोनहाय बिदिसो होनसै नामा